बेरायनाय बोरै मोनखो मोजां ना मुङा मा नाम दिनैनि नैबे जि जोबथा जोलुर बादायलायनाय हाबाफारि बे हाबाफारियाव जोंहा हाबाफारि बायदि दङ गोजोन आरो खौसेथिनि थाखाय जे फारियाव आरो बेलुन बिरहोनाय बे हाबाफारियाव जों हांख्रायजानाय लेखा बयखौ बिरना खालामबाय जोंनो नांगौ गोजोन जय बर' हारिनि শট কৰিব হা বুজি পাইছে ইয়াৰ পৰা আমি ক'লে बे समावहाय आङो सानैसो आलासि सिनायथि होनो सिगांदों चेयारमेन युथ सारनायजों बर' आलासि दुब्रि खावलायबाय जोंनि गेजेराव बाहागो लानो हादों मोनसे समनि उदालगुरि जिल्ला एबसुनि बारग' लोगो आफादगिरि आदार उपस बाग्लारि बिथांखौ गावनि सिनायथि होनो खावलायदों हेलो ग्रे कालारनि अरां दख'ना दुलाराय बर' फरायसा आफादनि गेलेगिरि बिथांमोन जोंनि गेलेग्रा फोथाराव हाबफैदों मावफुंसा बर' गलकिपार जार्सि नम्बर 1 भुमसा दैमारि जार्सि नम्बर 10 दानसोरां दैमारि जार्सि नम्बर 3 देबनाथ दैमारि जार्सि नम्बर 8 हायेनसा दैमारि जार्सि नम्बर 14 जगदीश ककलारी जार्सी नंबर 7 राज धोनाल जार्सी नंबर 41 अविद बसुमतारी जार्सी नंबर 15 नयन दैमारी जार्सी नंबर 6 जार्सी नंबर 2 दैदेनसा बसुमतारी गजनसा दैमारी जार्सी नंबर 9 जॉन दैमारी जार्सी नंबर 12 आबा अनसाई बसुमतारी जार्सी नंबर 4 प्रणब दैमारी जार्सी नंबर 11 पवन दैमारी जार्सी नंबर 45 मृणाल दैमारी जार्सी नंबर 16 हारसिं लांथारबाय बियो
हारसिं गेलेनो हालै हारसिं गेलेनो मिथियो लाइनखौ बारनो नाङा गेलेग्राफ्रा आरो बाहेरनिफ्रायबो वाटार ब्रेक खालामदों बे समाव अरां आनसलिकआ 3 स्कर खालामबाय खाग्राबारिया 0 स्कर वाटार ब्रेक दै लोंनायनि खाग्राबारिया स्कर खालामनायासै सुपार बड'लेण्ड हेमब्रम बिथांखौ गावनि सिनायथिखौ होनो थाखाय खावलायदों आरो बिथांखौ गांसे आर'नाइजों बरायना लानो खावलायबाय आरो जाहाथे जोंनि गेलेगिरि बिथांमोनखौबो इउटिउबनि थुगेदे जाहाथे मुलुगनि मानसिफोरनो मिथिहोनो हायो बेनि थाखाय आङो एसे पाब्लिसिटि खालामना होनो थाखायबो आं खावलायदों सेकेंड हाफ नै स्टार्ट जाबाय अभी गेम शुरू हुआ है जस्ट बहुत खतरा टीम है दोनों टीम में यहाँ पे गोल हुआ होने वाला था गोल आउट हो चुका है 15 नंबर ने बहुत कोशिश किया है स्कोर करने के लिए अभी तक दे नहीं पाया Goal! Wow! Nice shot. 15 number Khagrabari ko score खालामबाय. Total 4. Khagrabari 0.
गेमनि हाई स्करार हिसाबै जोङो मोननो हादों सासे गेलेगिरि बिथांखौ जों बे समावहाय जोंनि नैबे बान्था बावहरनाय थिलिसिम जों हांख्रायगोन आरो बिथाङानो जादों उदालगुरि दखरा दुलाराय प्रफेसार आफादनि गेलेगिरि आरो बिथाङानो जादों इरिक बसुमतारी बिथांखौ आखाइ खबनानै बरायनांगौ आरो बिथांखौ जोंनि नैबे बान्था बावहरनाय जायगासिम लांनो थाखाय खावलायगोन आरो बे बान्थाखौ बावहरनो थाखाय आङो जोंनि बड'फा एफसि टीमा थामहिनबा दुलाराय प्रफेसार आफादजों किपार मिस्टार मावफुंसा बर' बिथांखौबो बान्थाखौ लांफैनो थाखाय आं खावलायदों आरो बे बान्थाखौ बावहरनो थाखाय आं खावलायनो नागिरदों उदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि नेहाथारि नै बिथाङानो जाबाय दिनैनि बेस्ट गलकिपार एवार्डखौ मोननो हाबाय बिथाङा अरां दखरानि मिस्टार मावफुंसा बर' कंग्रेचुलेसन जासिदों बिथांनि दिनैनि नैबे जि 15-13 बोसोर बैसो सिंनि हौवासाफोरनि जोलुर बादायलायनाय फाइनाल मेट्सनि मैन अफ द मैच बे एवार्डखौ मोननो हादों अरां दखरा एफसिनि जार्सि नम्बर 10 भुमसा दैमारि बिथाङा आरो बे हाबाफारियाव आङो बाहागो लानो नागिरदों 3 नं पानिगुरि गुदि फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि मलिक दैमारि सार बिथांखौ बे समावहाय आङो बाहागो लानो गरि खावलायबाय जोंनि दैदेनगिरि नोंथांमोनजों खावलायनाय कंग्रेचुलेशन्स खाग्राबारि ओनसोलनिसिम साबायखर थाबाय बिथांमोननिसिम दिनैनि जे 15-13 बोसोर बैसो सिंनि जोलुर बादायनाय 2025 मायथाइनि रानार आप महरै खाग्राबारि दखरा एफसिआ जानो हाबाय कंग्रेचुलेसन बयखौ आखाइ खबनो थाखाय आं खावलायदों देग्लायनि 2025 मायथाइनि Under13 फुटबल टुर्नामेन्टनि चेम्पियन अरां दखरा एफसिआ जानो हाबाय इलेक्सन अर्गेनाइजेशन आफादगिरि कर्नेलिस दैमारि बिथांखौबो बे समावहाय आङो बान्थाखौ बावहरनो थाखाय खावलायदों मायथाइनि 13 बोसोर बैसोसिम हौवासाफोरनि गेलेनाय बादायनायाव अरां दखरा एफसिआ दिनै चेम्पियन जानो हाबाय बिथांमोननिसिम कंग्रेचुलेसन थाबाय आरो मोजां ना मुङा मा नाम केप्टेन ना उरां आनसलिकनि केप्टेन बिथाङा कंग्रेचुलेसन बयनिसिमबो बाय बाय